मानसिनि जिउ दानो दं दानो गैया थास' लायदि दै बायदि। नाथाय गावनि जिउखौ माब्लाबाबो बेसेन गैयै दासान लोगोफोर। गावनि जिउखौ बेसेन हो, सनमान हो। गावखौ जेब्लाबो आदर खालाम, जोथोन ला। गाज्रियाव थांनायनिख्रुइ गावखौ ब्रेक हम आरो गावखौनो सारभिसिं खालाम। बबे लामाजों थाबायदों, बबे लामाजों आगान सुरदों, आं माबायदि लामाजों आगान सुरगासिनो दं, गावखौ जेब्लायबो कुइसन खालामनानै आगान सुर बा हान्थि। नाथाय जोङो बे जिउखौ थैनानै थाङोब्ला बायनानै मोनफिननो हाया। बे लाइमोन जिउखौ जोङो बोरैबा जुदि गोरोन्थि मावनानै गोथौ हाखराव खोलैना लाफ्लाङोबा जों बे लाइमोन जिउखौ मोनफिननो गोब्राब। बेखायनो गावखौ जेब्लायबो जोथोन लानांगौ आरो गावखौ उन सिगां सानग्रोनांगौ। थेंक इउ स' माच लोगोफोर।